रसमानि सायाव मोनसे कल रेकर्ड भिडिअ नुदों आङो। आं बेखौ लाबोथ'वा, आं ब्रादार सासेया लाबोदों बे रेकर्डखौ। आं दायो दंफैयो मोनसे हटेलाव, ओमफ्रायहाय बेमारि लाबोदों मोनसे हस्पिटालावहाय। दा बेनि सिगां आदामोना नेगासिनो दं। रसमानि खोथा, मालायनि खोथाखौथ' आं मा सावरायनाय नङा, नाथाय गोबाङा आंखौ माखासे भिडिअ होनो हरगासिनो दं। सोरनाबा हिन्जाव खारनाय, सोरहाबा हौवा खारनाय, सोरहाबा बेमारिनि डनेसन बिनाय मानाय। डनेसनखौलाय बेसेबां हरबावनो, आजिखालि गोबाङा गोबां क्राइसिसाव दं। हरफ्राफ्रा हरो थाइसे थाइनै, नाथाय एनाफ जाहैया। आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो भिडिअनि गेजेरजों। साफा आं बयनोबो रिप्लाय होजोबनो हायाखैबाबो फेसबुक मेसेन्जार आरो वाट्सएपफोरावहाय निमाहा खालाम। मानो होनब्ला डनेसननि भिडिअआवबो बिराद आजिखालि गोब्राबसै मोननो। ओमफ्राय हिन्जाव खारनाय हौवा खारनायनि गोबां हरग्राफोरनि सायावबो आं बुंनि। गोबाङा हरदों, आं किसुमाननि मेसेजखौ भिउ खालामाखै, हास्लाबाखैबो, ओरैबा ओरै बेस्थ' जानानै दङ। दा रसमामोननि खोथायावबो गोबाङा बुंनो हागौ, रसमामोन बायदिबो सोरबा बायदि मालायनि न'खरखौलाय मानो बुंदों, नोंनानो बिदि खोथा फैयो। जिखुनुआनो बुङा मानो, आं मोनसेल' खोथाखौ सानो, दे रसमायाबो गाज्रियानो जाबाय बा मोजाङानो जाबाय, हौवायाबो गाज्रियानो जाबाय बा मोजाङानो जाबाय। खनसे बुंबाय, बुंलायबाय, जोब्बाय, लाब गैया। जों नोंगौ गोरोन्थि मावो मानसि हिसाबै, मोनसे समावहाय बुंनाङै खोथाफोरखौ बुङो, ससियेल मिडियायाव बार लाबोयो, नाथाय बेफोर सलुसन नङा। नोंगौ सोरबा नोंखौहाय गाज्रियै ससियेल मिडियायाव एटेक खालामबाय थादोंब्ला, बार खेबसेनि उनाव खेबसे, बेयाव खेबसेसो रिप्लाय होनाय बा बुंनानै दोननाया बे बेलेग खोथा। खिन्थु बार लाबोयोब्ला मा बांसिननिफ्राय बांसिनसो गाज्रि नुजायो। बेखायनो मोनसे कर्मा होननाय दङ। जायखि गाज्रि नोंखौ देखायनो नाजा, बा जायखि नोंखौ गाज्रि होननानै गारनानै थांदों बा मादों, सोरबा हौवायानो जा हिन्जावानो जा, दरखार गैया नागिरफिनबाय थानो, दावराव खालामनो दरखार गैया। मानो होनबा बियो बे गावनि मावनायनि फिथाइखौ, बे बान्थाखौ मोनहैखागोन। दा नङा, गावबो गावनि फिसानि बा सोरनिबा बैनि फिरियाव मोनहैखायो। कर्मा होननाय बुस्थुआ दङ। दा जिखुनुआनो जाया, मानसिया 1निफ्राय 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 बोसोरल' जोरो आजिखालि। बेखौनो थांबावला खायफा। बावनो जों ओरैबायदि दुग्गायो जेन जेबो जानो रोङा जोङो। दंनाय गैयैखौ लानानै सेरलायनाय, सुनायनाय। बेखायनो लाब गैया होननानैबो आं सानो मोनसे समाव, आरो साननांगौबो जोङो। मानोना हस्पिटाल बा फाहामसालि, देहा फाहामसालि बेडफ्राव गोलैयोब्ला डक्टरा बुङोब्ला नोंखौ नोंनि आखायाव एसेखिनिल' टाइमसै, अब्ला माबायदि जागोन संसारा, नों मारा जेबो गैमारा, नैबे साननाया फैयो आरो मानसिफोरनियाव। थ' आंनि बुंनाया बेनो, एसेब्लाबो बुंबाय। आंनाव जायफोर बेफोरबायदि गोबां हरनानै दोनहांनाय हायाखै, गाज्रि मोननानै दुखु मोननानै लाब गैया। बे आंनि साननाया नैबिदि आरोना, कमेन्ट होनो हागोन। इन फिउचार माबाफोर भिडिअ लाबोनांगौबा आं लाबोगोन, खिन्थु दायो आं जेबो बुंथ'नाय नंला। लाभ इउ अल।